दिनै Nlfb एबा नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्डनि थामथि मुंख्लं सान। थांनाय 2021 मायथाइनि 13 जुलाइ एबा दिनैनि सानावनो Nlfb आफादनि मुङाव गिबियै एन जोंखोल मुंनि सासे केडारआ मुंख्लं जादोंमोन। मख'नो गोनां बाथ्रादि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एनडिएफबिनि मोनब्रै हानजा एबसु आरो इउबिपिअजों भारत सोरखारा बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन। नाथाय बे गोरोबथाया बोसोरसे जास्लाबैयावनो अदेबानि बिटिआर गोजोन गोरोबथाखौ गोजोननाय गैयै मोननानै बारग' एनडिएफबिनि खायसे दैदेनगिरि आरो केडारफोरा बर'फोरनि थामोन्था आरो रैखाथिखौ नोजोर बोनानै फिन एनएलएफबि मुंनि आफादखौ हाथियारजों सोमावसारनाय असिलायै दाफिनदोंमोन। बेबादिनो बड'लेण्ड सोरजिनाय थांखिजों फिन एनएलएफबि आफादखौ जोनोम होनानै हाथियारजों सोमावसारनो हाग्रायाव थांफिननायनि उनाव आगोमा बर'नि फिसा एन जोंखोला गिबियै थांनाय 2021 मायथाइनि दिनैनि खालारावनो मुंख्लं जादोंमोन। दिनै बिथांनि थामथि मुंख्लं सानखौ क'क्राझाराव फालिनाय जायो। गुबुन फारसेथिं एनएलएफबि आफादा हाथियार दोनथ'नानै सोरखारजों गोजोन सावरायनो फैनाया दिनै 3 बोसोर जालांबायब्लाबो दासिम जेबो दाजाबथायारि सावरायनाय नुनो मोनाखै। बे बिथिङाव एनएलएफबिनि बिबानगिरि आइबि बुंथिग्राया थामथि मुंख्लं सानाव बाहागो लानानै एनएलएफबि आरो सोरखारजों थाबैनो सावरायनाया जागोन होनना खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। दिनै जोङो थामथि मुंख्लं सान फालिदों। जोङो थारमाने केम्पआथ' जोंनिया होखाजानायसो नालाय, थांनाय जानुवारियाव होखारजादों जोङो। बेखायनो आफादाथ' दं, दासिमबो दङ आरो थालांबाय थागोन। बेखायनो जोङो जोंनि जानाखि बे मुंख्लं सान जों बेखौ थारमाने मोनसे जायगा फोथाराव खालामनांदों आरोखि। सेन्ट्रेलि फालिदों, उदालगुरियाव फालिदों आरो क'क्राझाराव फालिदों आरोखि। मोननै जायगायाव फालिदों आरोखि। उदालगुरिनियावहाय थारमाने बबे जायगायावहाय गोथै हाखर दङ गावनि थुमावहाय बेयाव खालामफैदों आरोखि उदालगुरिनिया। ओमफ्राय जों क'क्राझारनिया केम्पनिया जों बेहाय खालामफैदों आरोखि। नोंथांमोननि जाखिनि दाबि माबायदि सावरायनाया माबायदि सोलिगासिनो? सावरायनायखौ जोङो दाख्लै इलेक्सननि जोबखांनायनि उनाव जोङो मोनसे एपिल खालामदों आसाम गभर्नमेन्टखौ, ओमफ्रायो आसाम गभर्नमेन्टनि सिएमखौ, चिफ मिनिस्टारखौ, ओमफ्रायो प्लास जोंनि बिटिआरनि सिएम जोङो बिसोरनो थारमाने जोङो आपिल लेटार हरदोंमोन जाहाथे जोंखौहाय पुलिसफ्रा बा पुलिस पार्सनेलफ्रा थारमाने जोंखौ डिस्टार्ब खालामा, जों गभर्नमेन्टजों सावरायफिननो रेडि होननानै जोङो एपिल खालामदोंमोन। दा बे एपिलखौ खालामनायखौ बिसोरो मोननानै दा जोंखौहाय रेसपन्स हरफिनदोंखि खम समनि गेजेरावनो माबागोन, मा होनोमोनलाय, सावरायनाय जासिगोन आरोखि आसामनि सिएमजों। गाहाय मा आयदानि सायाव? दा सिगाङाव आं बुंग्रोयो, न'खरनि इस्युखौ जोङो सल्भ खालामग्रोदों, बिनि उनावहाय जोङो दस्रा न'खरनि इस्युखौ सल्भ खालामनो नाजागोन आरो। माने जोंनि न'खरनियावनो दा एसे इस्युआ गोबांसिन जालांदों नालाय, दा जों जेब्ला जोंनि न'खरनि इस्युखौ जों सल्भ खालामनो हाया अब्लानासिम जोङो जेबो बुंथ'नो हाया। जों जेब्ला न'खरनि इस्युखौ सल्भ खालामगोन अबभियासलि जों गासैखौबो सल्भ खालामनो नाजागोन आरो रायलायनायनि गेजेरजों। दा जुदि सिएम सारा जुदि जोंखौ जुदि बे खम समनि गेजेरावनो लेंहरदोंथ', दिनैहाय आङो मैया मोनासिमाव फन फैदोंमोन, 10:30 बायदियाव कन्टेक्ट खालामहरदोंमोन। आं बुंदों माने जोंना 13 थारिखआवहाय सेंग्राफोरखौ गासिबो लेंहरजोबगोन, उदालगुरि क'क्राझार जों ज' सावरायग्रोगोन, बिनि उनावहाय जों मा डिसिसन लानाय जायो सिएम सारनो जों खोन्थाहैगोन होननानै बुंहरदों आरोखि मैया मोनायाव। जिहेतु माखासे सान सिगां केम्पखौ दैखांनाय जादों, नोंथांमोना दा आथिखालाव माबायदि थासारियाव फैयो? जोङो केम्प जादोंबाबो मानसियाथ' जों दाबोसो आफादाथ' दं नालाय, जों दा माने मा खालामथारदों, फ्रेगमेन्टेसन खालामथारदों आरोखि। जोङो फिसा जायगायाव थादों आरोखि। जों बेखाराव थायाखै। माबा मा होनो, थालिर गायदों, बहाबा फुख्रि माबा ना हगारदों, बहाबा अमा फिसिदों, बहाबा मुदुमफुल गायदों। माने बबे जायगायाव जों सेंग्राफोर ज' थादों बे जायगायाव थारमाने जों बेखार थायाखै आरो। थारमाने माबा मोनसेबाबो थांनानै थानायनि राहाखौ जाहाथे आफादा थांनानै थायो बे बेबस्थाखौ जों खालामनानै दोनदों आरो। जोङो बे नङाखि जोङो ज' थानायावबो जों खालामखायोमोन, दा जों ज' थानो मोनाखै जेनेबा।